रायजोफोर लामायाव बेरायबाय दंमोन बियो टिकेट फाननायथिं एसे नायख्रुनायखा खालामहैदोंमोन बेसे सेल जादों सोंहैदोंमोन बिदाबो एक्टिं खालामदों आजा फंबाय नोंनि खुगाजोंनो बुंदो नोंनि फुल एड्रेसखौ बुंग्रोना लाग्रो आंनि साबस्क्राइबारफोरनि थाखाय आच्छा आंनि मुङा फनिन सरगियारि आं कक्लाबारियाव थायो आंनि अरिजिनेल गामिया भगपुरमोन बेखिनियानोसै औ बिनि आवगाय नोङो फैला एमसिएलए बर' सावथुननि आवगाय बबेबा फिल्मफोराव एक्टिं खालामफेरबाय नामा ओरैनोथ' आंनि जागायजेननाया बे हायनामुलि माबानिफ्राय 6निफ्राय जादों 6, 7 बे मोननैयाव थाबाय बेनिफ्राय जोलै सिनेमायाव थाबाय राजदि बसुमतारी दिहुननाय बे माबा बान्था मोन्दोंमोन नामा बान्था मोन्दोंमोन आं एवार्ड औ आं एवार्डखौ बावबाय मा एवार्डमोन जायखिजाया एवार्ड मोन्दों आरो औ बेनिफ्राय बिदिनो मोनसेया जोंहा माबा दिहुननायमोन मा नाममोनथाय बावगारबाय आं मोजां मोननाया खाना ना मायदिमोन आरो बिदिनो मोनबा 6थासो जाबाय खोना सिनेमायाव एक्टिं खालामनाया औ बे 6था एक्टिंनि मादाव नोङो साबसिन सुबिदा नोंनि गोसो बायदि एक्टिं खालामनो मोननाय बर' सावथुना मा आंनाथ' जेनेबा आं मोजां मोननाय जि एक्टिं बेयो राजदि बसुमतारीनियावनो मोन्दों आं इयाव माबासो खालामना होदोंमोन नालाय मा होनो अडिसन होनानैसो मोन्दोंमोन नालाय माबायाव मा होनो राजदि बसुमतारीनि जोलै सिनेमायावनो मोन्दों आरो ओमफ्राय खिन्थु गोजोननाय मोननाय खामानि मावनानै गोजोननाय मोननायाथ' मोनफ्रोमबो सिनेमायाव आं गोजोननाय मोन्दों राजदि बसुमतारीनियाबो डेडिकेसन दङ जोंहा फैला सारनियाथ' आरो होननो वर्डस गैया डेडिकेसना गोबां थाखायो बेनिफ्राय क्रिएटिभिटियाबो बिराद माने स्ट्रं लेभेलनि बिदि आरो दा फेसबुक इउटिउब ओरैहाय माने ओरैबायसा दावराव जादों फैला एमसिएलए बयबो नायनो नेनानै दङ बे जि नायनो नेनानै दङ बेफोरनि सायावथ' जोंहा मोजां मोननाया थाखागोन नोंथाङा रायजोफोरनो बे फिल्मनि मेसेज 1 मिनिटनि गेजेराव अके फिल्मा जोबोर मेसेजफुलखा माने जोंनि बर' समाजाव दिनै माने फैसा नङाबा भट होयि जालांदों गावनि भटखौ थारमाने गावनि बेसेन गोसा भटखौ फैसाजों फाननाय मानसिफ्रा बिदि लैखोनखौ नुदों बेनिफ्राय माने इयुनाव खामानि मावनाय माविखौ बारा सिन्था खालामा दिनै भट गेलेदों दिनैनिफ्राय फैसा नांगौ बेखिनि सिन्थाखौ दिनै जोंनि बर' समाजा सानगासिनो दङ नाथाय बेयो बिराद गिदिर गोरोन्थि मावनानै जों लागासिनो मानोना जोंनि भटखौ जों 500 थाखायावनो बा 1000 थाखायावनो फानदों उनावहाय लिडारफ्रा माबा मोनसे मावा बेखौ जों बारा सिन्था खालामाखै खिन्थु उनाव आरो मावजानो लुगैनानै लिडारफोरखौ माबाबाय थासिगोन सोंखारिबाय थासिगोन बे जोंनि समाजाव गाज्रि मोनसे मेसेज लाबोदों यां जेनेरेसना माने गाज्रि लामाथिं लिड जालांबाय थागोन बिदिब्ला नैबे मेसेजखौ लानानै नैबे फैला एमसिएलए सिनेमाखौ माने डिजाइन खालामनाय जादों बे माने थुलमुल मेसेज आरो थुलमुल मेसेज थ' बिदिबा बे थुलमुल खोनानायाव थुलमुलबाबो माने मेसेजआ गिदिरानो आरो गिदिर मेसेज समाज दानायनि बाथ्रा दङ समाज दानायाव पलिटिकेल माबाया सिनारिय'आ जोबोद गिदिर बिफाव लायो समाज दानाय जोंनि इडुकेसनेल सेक्टरखैजा जों थांनांगोन जोंनि समाजनि सुबुंफोरनि सानस्रिया मोजां जानांगोन होमबासो जों गोग्गो समाज दानो हागोन गोग्गो समाज दायोब्लासो जोंनि समाजा दावगागोन दा दिनैनि जुगाव माने बिदि गाज्रि राजखान्थि सोलिबाय थायोब्लाथाय जोंहा माने इयुनाव दिनैनिफ्राय 5-10 बोसोरनि उनाव जोंनि बर'नि राजखान्थिया बबे लामाखै थांगोन बेखौ रावबो बुंनो हाया नाथाय गाज्रि लामाखै थांगोनखौसो जों साननानै दङ आरो ओंखायनो रायजोफ्रा दा सिन्था खालामनांगौ फैसाया देरसिन ना गावनि मोजां बिजाथि सायख'नाया देरसिन बेखिनिखौ सिन्था खालामनांगौ आरो माने थब्लङै बुंनो हायो बे फिल्मखौ नायोबा फैला एमसिएलए फिल्मखौ नायोब्ला बे पलिटिक्सनि बे माने बेन्दोङाव माबायसा मा सोलियो बेखौ मोनथिगोन ओमफ्राय गाव हामलांनायनि मोनसे लामा मोनगोन आरोखि हामलांनो नाजायोब्लाथाय हामलांनो हासिगोन आरो ओमफ्राय मोजां समाज दानायाव जोंबो साफा बाहागोगिरि जानो हागोन आरो थ' बिदिब्ला आंनि चेनेलाव दान्दिसे सम होनायनि थाखाय फंबायनिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय साबायखर लोगोसे जोंनि बर' हारिमुवा थांना थाथों
आरो लोगोसे नोंथाङा माने बे सावथुनखौ नायनो थाखाय रायजोफोरखौ एसे खावलायनाय। रायजोफोर जोंना बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन, जोंहा जिहेथु बर' नायगिरिफ्रा खमानोखा, थेवब्लाबो जोङो माने गोहो बोलो फोरानानै सिनेमा दिहुनबाय थायो प्रडिउसारफ्रा। बेनिफ्राय सिनेमायाथ' एकदम सुपार हिट जागोन, नोंथांमोना खनसेबाबो थांनानै नायहैनांगौ। बेनिफ्राय मोनसे एक्साइटिं मोनसे खौरां नोंथांमोननो होगोन आङो नायगिरिफोरनो, जोंहा हरसेयावनो गाबोननि मोनायाव 60टा पेन्डेल माने फिक्स जानानै दङ हरसेयावनो। बे मोनसे जाबाय रेकर्ड ब्रेकिं। जेनेबा बलिउडनि स्टाइलाव बुंनो थाङोबा बक्स अफिसनि बाथ्रा बुंगोन, नाथाय जोंहाथ' दिनै बक्स अफिसनि बाथ्रा गैला, जोंहा बिनि टुरिं सिनेमा होननानै जायखौ जों बुंगोन, बेयावनो 60टा पेन्डेल फिक्स जानानै दङ। असम्भब आरो गोदोफोर जाफेराखै, नाम्बार वान दिनै स्टार्टिं मोनसे माबा आरो रेकर्ड बर' फिल्म इन्डास्ट्रियाव। ओंखायनो नोंथांमोना गोसो गुदुङै नायहैनांगौ आरो नायहैनो थाखाय खर' गंग्लाय खावलायनाय जाबाय। बिदिब्ला रायजोफोर नायनो थाखाय थियारि जाना थादो आरो नोंथांमोननि हालामाव बे बर' सावथुन फैला AMCLखौ लांनो थाखाय रेडि जाना थादो। बिदिब्ला जोंनि सानैनि सावरायनायखौ दिनै एसे दोनथ'नोसै, गोजोननाय जाबाय सार। आरो गुबुन आर्टिस्ट नागिरना थांनोसै आङो। अके।